आबै नोंनाव आं मोनसे बाथ्रा सोंनि दै मा बाथ्रा नों आफाखौ मा जानानै खांनायलै आबै हा मा जानानै खांनांगौ जाखोसै ओंखाम जादों ओंख्रि जादों होमबाबो माबा मोनसे बेखायदा बुस्थु जायाखैथ' नों आबै जायनि थाखाय आफाया दसेबा थास' दसेबा मैथा बांगाल दसेबा थास' आथिं दसेबा थास' दालि माने मानसियानो मानगांल' जाबाय थायोलै आबै आरो सबाबाबो बारा थिग नङाना बेना बेनिखायनो दिनै आं नोंनाव सोंबाय ए आफाखौ मा जानानै खांनाय नोङो मा जानानै खांदोंमोन गोसोआव गैयाहाय जायखिजाया बे जोनोम जानाय समाव सैमा फाग्ला गराय फाग्ला अमा बुन्दाफोरखौसो बुलायबायनाय नुदोंमोन आं बारियाव आफाया जोनोम जाखालि सैमा फाग्ला गराय फाग्लाफोरा नांलायदोंमोन होनबा बारियाव औ बेखौसो गोसोआव दं मा ओंख्रि जानाय बेखौथ' गोसोआव गैला आङो बे गराय फाग्लाफोरनि आखल सैमा बांग्लाफोरनि आखल अमा उरग्राफोरनि आखलानो आफानाव दंजोबोलै ना आबै हामगौ नामा बिफाखौ बिदि बुंनो उपाय गैयालै आबै बुंनांगौ जायो आं महा टेनसनाव दं आबै मिथिगौ ना बे आफाया बिराद दुस्त नों बांद्राय मोजां सासन होआसै खोमालै आफाखौ बेनिखायनो आफाया दिनै एकदम लुकुर लाखार आइ थानानैबो गुबुन हिनजाव गोसो थोबाय थायो बेस्रा आइया दुखुजोंनो गावआनो स्मार्ट जानो नागिरलायबाय दुखुजोंनो गुफुर जानो नागिरबाय लेखा गोरोंबो जानो नागिरबाय बिराद खस्थ' नुबायथ' आइखौ आरो आं बे बैसोआव आबै बे बैसोआव आङो सिख्लाफोरजों रायलायनांगौमोन रंजानांगौन बाजानांगौन बिफाखौसो माबा गोरोन्थि मावलायसिगोन नामा अबेबा थांना दुस्त खालामहैलायसिगोन नामासो मोनबाय थाखायो आं बिफाखौ माथो खालामबावनो आरो बेनिखायनो आं मोनसे बुस्थु खालामनो सानदों आंनो दुस्त मावबाय थानोसै एबारनिफ्राय जाहाथे आंनि दुस्तखौ नुनानै आफाया दुस्त जानो बावो आरोना गारो बिफाखौ बिदि बुंनो हामगौ नामा मोना बिदि बुंनो नालाय मा एसे देलायदों दिनै मा देलायदोंब्रा गस्लाल'सो सोलायदों आं जेन्टेलमेन नुलायथारदों माथो दिनै बेलेग नुथारदों माथो नेवला आंलाय मोजांखाना आनै दावदैहा मोजां नुलायसिगोनलै नोंखौ मोजां नुयोबाथ' मोजांनि बाथ्रा दा मानसिया न'आवनो गैया माथो आनै दावदैया फात्ताखौ मोनालै इखौ बहा थाङो बहा मायो आरो आइयालाय मानो जेबो फात्ता लाया गावनि फिसाजोखौलाय हा मा फात्ता लानांगौ जाखो सिख्ला मानसिफोरखौ फात्ता लानांगौ ना गोसोफोरा गुलाय गुजाय जायो हा नोंहा एसेबांथो मोजां मोनथारदोंबालाय हा गावबागाव फात्ता लानो हाया नोंबोथ' बे न'आवनो सानफ्रामबो थांलाय फैलाय गुलि खालामबाय थायो बे बहा थांदों बहा मादों बे नों नायनो हाया बिदिसो होनबाय होमबालाय आं नागिरहैनोसै नागिरहैथां ओमफ्राय अमा बसखौ जेबो बुंनाङा दे मानि थाखाय मानो होनोब्ला अमा बसआ आंनि गुरु बे नङाबानो जिउआव आंहा जेबो गैया बेनिखायनो अमा बसखौ जेबो बुंखानाङा नोंनि अमा बसआ आखला गाज्रि जाबाय नों एसे बुजायनो हाया नामा आंनि अमा बसआ जि मावा मानो आंनि नोजोराव मोजां मानसि बुबाबो गाज्रि खामानि मावबाबो अमा बस इज ग्रेट अमा बस जिन्दाबाद आंनि सिगाङाव अमा बसखौ जेबो बुंखानाङा नुबायना आबै खालि आफानिल' साइड लायो खोथा लाखुमाबावोसैलै बियो खोथा मावलाजा मार्था नोंनि मुङा मा आयो आबौ बिदि बुङा सरि मार्था नोंखौ नुबानो आंहा बेफोरबायदिसो राव ओंखारोलै अट'मेटिक नों आंखौ लोगो हिसाबै रागा जोंखाला दा आं नोंखौ रागा जोङा होमबालाय माथोबाव अर सायफै थां सेरलायनानै होफै होमबा हा नोङो थफिराम बिनानाव नङामोन होनलाय बांद्राय सिनायलायबो लाङाहाय नंगौ ए मा मुं नोंनालाय मार्था नोंनि मुङा मा आंनि मुङा मार्था नंगौ नामा नों आंजों मानो बिदि रायलायो आं नोंखौ एसेबां लोगो सानो आरो आं नोंखौ आंनि बिखानिफ्राय बिराद बुरजा हास्थायो मा होनदों हास्थायो नोंखौ आं हास्थायो बिराद बुरजा आबौ आलासिखौ बिदि बुङो नामा न'आव मानसि फैनायखौ बिदि बुङो मा जाला बुंलाबायदोंलै नों टटलि जाहा न'निफ्राय हामगौ नामा बिदि बुंनो आंखौ रागा दाजों आं जेबो गोरोन्थि मावाखै आं जेबो गोरोन्थि मावाबाबो आंखौ बेफोरबायदि जाहा न'आव फैनानै जानला मानला फाल्थु बाथ्रा बुंफैनो हागोन मानो होनोब्ला आं नोंखौ हास्थायो
नोंनि हास्थायनायखौ आंनो नाङालै आंनो नाङा मेल्ला हिनजाव गोसथोनाय दं नों थां मानो आंखौ रागा जादों मानो होनोब्ला आं नोंखौ रागा जोंदों नाव गेट आउट ओइ एमाव राजा हामा आबौ हामा नुबायना बियो आंखौ मा होनदों आं मोजांखौनो बुंदों आं नोंखौ गोसो गोथारै हास्थायो आंखौ हास्थायनाङालै आंखौ हास्थायनाङा आं नोंखौ दिनै धेमालि होनदों होननानै जेबो बुंला थां न'आव थांदो नै आंखौ रागा जोंबायबो आबै आंखौ मानो रागा जोंदों बेहा बिदिनो आबै दसेल' बिनि रागाया हा माखौबा रागा जोंखो आंबो बांद्राय बुजिलाय लाङाना दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि रायलायनाय आं एमाव राजाजों जुलि जागोन आयो औ आबै आं एमाव राजाखौ हास्थायो आंनो एमाव राजाखौ नांगौ आबै माथो बुंबावनो आंलाय हास्थायनाय आंलाय माथो मिथिबावनो हा उनाव मोजाङै रायलायबानो जाबाय दे आबै दाथ' नोंसोर उन्दैसोना हामा आबै बेफोरखौ बुंनो आं मोजां मानसि आं जेब्लाबो एमाव राजाखौ खुसियाव दोनगोन आं थाबैनो फैफिनगोन आयो मा लाजि गैथारैहाय दानि गथ'फोरालाय जेबो लाजिनाय गैथारा माथो जेखौ फैयो खुगायाव बुंलाबायो गेदेर मिन्थिया उन्दै मिन्थिया आयो मा जाखो बे दानि जुगनि गथ'फोरालाय जेखौ खुगायाव फैयो बेखौनो बुंलाबायो लासिंसिं लायो आयै बिहामजो ओइ बिहामजो साया दुंबायबा लाबोद' एमाव आबा मा जालायखो मा जानोखाय जेबो जायाखै माथो आंलाय थफिराम बिनानावखौ फैनाय बायदि नुदोंमोन फैदोंना फैयाखैमोन बेलाय फैदोंमोन खोमाहाय आंहा साहा फुदुंनो नागिरदोंमोन आलासि फैदों खोमा होननानै नोम्बैया साहा बिहरबाय थाखानायखाय फैदोंमोन खोमा आं मोनथिया आयै माखौ रागा जोंदों ना नांलायबाय जेबो रागा जोङाखै है आरो खोनासं टिउसन मास्टार बाबुआ दिनै फैयाखै खबर लाहरलाय टिउसन मास्टार हाबा बिदिनो गिलु बारु बाथ्रा खोनादों आं दिनै मा खर'नि थाखाय आंखौ हास्थायो होनांगौ जाखो आंनो नालाय मारथाखौ आं सिख्लाफोरजों गोसो थोजानायखौ नालाय सिगां गोसो थोनायखौ आंसो सिख्लाफोरखौ गोसो थोगोन आंसो प्रप'ज खालामगोन सिख्लाफोरा आंखौ प्रप'ज खालामनायखौ नाङा आरो बे माथाया सोर लगायना होदोंब्रा आंखौ बिदि होननो थाखाय फैसा धार लानायखौ होनो हाबानो बेनिफ्राय गोजान थानोसै बे माथानिफ्राय है जेवगा मावा मोनथारबाय आं बिराद जेवगा मावा मोनथारबाय आं वाह बाजै गावदां मा एसे मोजां नुदों बिराद साफाथारलै दुगैबाय थायो नामा साफागासिनो सोबानानै हाथाय साथाय बारग' होजागोन नोंसोर नों सोबायोब्लाबो अननायजों खुदुमनाय बायदिसो मोनगोन ओइ लाजियाखै नोंसोर हा सासे हाबा जाखानाय हिनजावखौ सासे गथ'नि बिमाखौ बिदि एदावनो सोर फोरोंदों हा नोमाखौ एदावोदां नोमाखौ बाजै बिमाखौलाय बोरै एदावनांगौ जाखो मालायखौसो एदावो दा मालायखौ अबेनि मोरलाला आंखौसो मोनबाय नोंसोर एदावनो हा आंखौसो मोनबाय एदावनो बाजै दानि जुगाव सिख्लाफोरखौ एदावना लाब गैया आयु साब्बा जागोन नोंसोरो एबारबा हले फंसेल' बाथ्रा बुंना लालाय नोंसोरखौ मा हल बियो मिथिंगा आब' नों बेखौ सिनायो नामा सिखिरि औ आंनि फंबायनि लोगो लाजिया नोंसोरो लाजिया आयु माबायदि एदावथारो लाजिनाय होननायानो गैथारा माथो दानि गथ'फोरालाय मा लांनो फैदोंमोन मादै नै बाजारावनो फैदोंमोन आं गारि गैया नामा फै आंनि गारियाव आं नोंखौ न'सिम दोनलांगोन दङ बानलु बेदांबो फैफादों आंजों फार्मासियाव मुलि लायनो थिनहरदों आं गारिखौ बैयावनो पार्क खालामदों आंहाबो नंगौ नामा औ नोंहालाय बहाथो थांदोंमोन आं ओरैनो आबादफोरखौनो नायहैदोंमोन गामियाव न'आव थांनो नागिरनायाव नोंखौ बेवहाय गसंबाय थानाय नुनायखाय राइडआव फैदोंमोन मादै मोजाङानो जादों दे मा होनबावगोन बे सेंग्रा गथ'फोरजों माबा आंखौसो जंखायफैलाबाय थाबाय एसे बावबानो सोबानासो हरसिगौमोन आं सिनायो बिसोरखौ आंनि फंबायनि लोगो आं न'आव थांनानै खोन्थाहैगोन बिसोरनि आखलखौ औ खोन्थाहैथां बिमा बिफायाबो एसे मिन्थिदों मादै सम दङबा जोंहानाव साहा लोंनो फै दिनैनो औ दिनैनो आं जोबोद मोजां मोनगोन मादै दिनैथ' हास्लाबाथाय समा मालाबाबो जाखाया मादै दिहुनाबा फैना दिनैनो साहा लोंनानै थांफै बानलु बेदां फैथों नै बानलु बेदाङा बानलु बेदां मानोथो गसंबाय थाखो बेवहायलाय गारि सिङाव फैदो माबा सिखिरिया साहा लोंनो लिंदों साहा लोंनो लिंदों न'आवबो माथो साहाया दंखायो नङाहाय गावसानि साहाखौ लोंनो लिंदों आरो बानलु बेदां साहा लोंफैयोबा जोबोद मोजां मोनगौमोन आं एसेबां लिंथारबाय जेब्ला थांना फैनोसै
होमबालाय गाखोफैदो। थेंक इउ बानलु बेदां। वेलकाम। मानोबा फैदोंमोन? माथो बुंबावनो, फिसाफोरनि खुसिनि थाखाय जों बिमा बिफाफोरालाय मावनानै होखानांगोन नङा होमबा? जोंलारि आरो एन्टनिय'नि खोथाखौ लानानैनो जों गोबां सावरायलायबाय। सावरायलायनायनि गेजेराव बेखौनो मिथिना मोनबाय फिसा सानैया खुसिबानो जोंबो खुसि। बेनिखायनो जोंलारिनि आखाइखौ बिनो फैदों जों। मा? औ, फिसाफोरनि खुसियावनो जोंबो खुसि जानांसिगोन। बेनिखायनो जों जोंलारि आरो एन्टनिय'नि रादायखौ खानो फैदों। आसा खालामो नोंसोरबो बेवहाय जेबो जेंना गैया होननानै। मानो गैया जानांगौ जाखो? जों हरखाबैनो माब्रै जुलिनि रादायखौ खानानै होनो? आंनि फिसाजोआ दा फरायफुगासिनोसो दं। बेवहाय जोंहा हाबानि खोथा जेबो साननो गोसो गैया। हाबानि खोथाखौ साननो नाङा। जोंबो हाबानि खोथाखौ सानाखै। सानैबो मोजां मोनलायदोंबालाय, गोसो थोलायदोंबालाय सानसेबाबो जुलिथ' जाखागोन नङा होमबा? बादा होबा मालाय बहाथो लाबावनो? बेनिखायनो जों सानबाय मोन्नैबो न'खरा गोजोन सुख सान्ति थानो हानाय बायदि जोंलारि आरो एन्टनिय'नि आसामखौ सोनानै दोननोसै। नोंसोरहाथ' सिगाङाव आसाम सोखाबायमोन ना हाफांनि फिसाजोजों? बेवहाय फिसाफोरानो गोसोआनो मिलायलायाबा माथो खालामनो? जेराव फिसाफोरा गोसो मिलायलायो बेवहायसो जाफुङो नङा होमबा? बेनिखायनो जोङो जोंलारि आरो एन्टनिय'नि रादायखौ खानो फैबाय दिनै। गैया, आं बे खोथाखौ राजि खालामनो हाया। जि जाबाय निमाहा होदो दे। आरो जोंबो निमाहा बिखाबाय। मानसि माहारिया गोरोन्थि मावाबा सोरथो मावनो नङा होमबा? गोरोन्थि मावनाय निमाहा होनायालाय थाखानांसिगोन। बेनिखायनो जों सानो एन्टनिय' आरो जोंलारिनि रादायखौ खानानै होनायानो मोजां जागोन। नाथाय बेवहाय फिसाफोर थाफायालासिनो जोंनि खोथाजोंबो जाया। जोंलारिनि खोथा मोनागौमानि जेबो बुंनो हाया। बहाथो थांदों मानसियालाय? दङ न' सिङावनो। होमबालाय मोजाङैनो न' सिङाव रायलायहैनोसै नामा? नाथाय जों जेबो रायलायनो गोसो गैया। मानो गोसो गैया जानांगौ जाखो? नोंजों एसे रायलायनो हागोन ना? बिमाजों बिमा सावरायलायनाया मोजां जागोन खोमा। होमबा नोंसोर न' सिङाव जिरायफै। मा खोथा सावरायनो? जोंलारि बिमा, बिराद दुखु होबाय आं नोंसोरनि न'खरखौ। आंबो सासे बिमा हिसाबै नोंनि गोसोनि खोथाखौ बुजियो। नों जेबो बुजिया। बुजिनाय मोनब्ला सासे बिमानि न'खरखौ नों एसेबां जेंनायाव खोख्लैयामोन। बेनि थाखाय आं रोजा रोजा निमाहा बियो। आं दा बुजिबाय माथो खालामनो। गोबां बादा होसेयावबो मानियाखैबा थार गोसो थोलायनायखौ रावबो हमथानो हायानो। जानो हागौ आंनि बेलायावबो बेनो जाबाय। बेनिखायनो गावस्रा गोसो मिलायलायदोंबालाय लाथोंसै सानबाय। जेसेबांनो बिसोरखौ बोखागोन एसेबांनो जों बांसिन खस्थ' मोनगोन। बेनिखायनो बिसोरनि जुलिखौ थाबैनो खालामना होनायाबो मोजां जासिगोनदां। आं आंनि फिसाजोखौ एसेबां थाब जुलि जाहोनो गोसो गैया। बैसोआनो मा जादों बेनालाय? जुगाव 20 बोसोराव सोरबा हाबा जायो नामा? गुबुना गावनि फिसाफोरखौ थाब हाबा हरोब्लाबो आं हरा। नै खोनासं जोंलारि बिमा, खोनानाय मथेबाथ' गोदो नोंबो नोंनि मोजां मोननायखौ मोनाखैबालाय दाबो गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि खालामनो दासान। नोंनि फिसाजोआथ' आंनि फिसालाखौ मोजां मोनो आरो आंनि फिसालायाबो। बेनिखायनो बिसोरखौ बोखायोबा थैजासिम खस्थ' मोनगोन। बेनिखायनो सानैबो लाथोंसै। बेवहाय जेबो अजद होनांला। नोंनि फिसाजोआ जानो हागौ नोंनि खोथा दानगारनो हायियाव एन्टनिय'जों जुलि जाया होननानैबो बुंनो हागौ। नाथाय गोसो सिङावथ' बेखौनो हास्थायोना। अब्ला सासे बिमा जानानै गावनि फिसाखौ बिदि दुखु होनोसै थैजासिमनि थाखाय? आं सानो गावनि फिसाजोखौ नों दुखु होनाय नङा। बेनिखायनो जोंलारि आरो एन्टनिय'नि रादायखौ दा सेफायसै। दिनै सासे बिमाया सासे बिमानाव आर'ज गाबनानै बुंबाय आं। नंगौ, गावनि फिसाखौ दुखु होनानै सासे बिमाया मालाबाबो थांनानै थानो हाया आरो गोजोनैबो थानो हाया। जोंलारि फिसाया माखौ लुबैयो बेखौ आंबो लुबैगोन। नाथाय नोंसोरनि न'खरा, नोङो जोंहानि न'खरखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामखाया। बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। अब्ला नोंसोरनि फान्दोआव जों मानो गानो? मानथिखा हसिखा। आं जेबो फान्दो सायाखै। आं बेखौल' बुंगोन, आंनि एन्टनिय'नि थाखाय आं गासैखौबो दान होजोबगोन। आंनि फिसानि थाखाय आं गासैखौबो मावजोबगोन। खालि आंनि फिसायाल' मोजाङै मोजां थाथों। नों बेखौनो सानमारो? औ, मानो साना जानो? एन्टनिय'आ सान हर ओंखाम जायालासिनो थाग्रा जाबाय। हारसिं थायो। एन्टनिय'नि खोथाखौबो सानदो आरो। आयै, बेफोरखौ मानो खिन्थाथिंबाय थादों नोंलाय? एन्टनिय' फिसा, नंगौ खोथाखौसो खोन्थादों दा आंलाय। अन्नानै बिसोर सानैखौ जेबो हेंथा दाहोसै। उनाव नङाबा आं बायदि रिग्रेटबो जानांगोन। नों बुंनाय खोथाया बेसेबां सैथो आं बेखौ मिथिला। नाथाय आं जोंलारिया जेखौ बुङो बेखौनो गनायगोन। फैदो न' सिङाव। एन्टनिय' आरो बिनि बिमा? आयै, जोंलारि फिसा, मोजाङैनो दङबा? औ, मोजाङैनो दं। फैदो न' सिङाव। एन्टनिय', मानो फैदों नोङो बिमाखौ लानानै? मानो फैनांगौ जाखो? आं बुंखादोंना आं गासैखौबो थिग खालामगोन होननानै। दिनै नोंनि आरो आंनि रादायखौ खानो थाखायनो फैदों आं। मा बुंदों नों बेफोरखौ? औ,
आइ आरो आफाया जों सानैनि जुलियाव जेबो हेंथा गैया। बेनिखायनो आइ आफाया दिनै नोंसानाव फैदों। नाथाय आं नोंजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया। मानो? बे बाराव नों अख्रा खालामनाङा ना जोंलारि। गासैखौबो खालामसेयावबो नों मानो अख्रा खालामगासिनो? मानो आंखौ मोजां मोनला? नों आंखौ एसेबां थाबनो बावगारनो सानबाय। मानि थाखाय? आं एसेबां खुथार बुंसेयावबो, आंनि गोरोन्थिखौ सिमान जाजासेयावबो, आंनि आइ आफाया निमाहा बिसेयावबो, आंनि आइ आफाया जों सानैनि मोजां मोनलायनायखौ एक्सेप्ट खालामनायावबो, अब्ला मानि हेंथा? आंथ' नोंखौ हाबा खालामगोन होननानै बुङाखैना। जास्ट एंगेजमेन्टसो खालामनानै दोननो नागिरदों। आंबो लुबैया थाब हाबा खालामनो नोंखौ। नों जेब्लासिम बुङा अब्लासिम आं नोंखौ मालाबाबो हाबा खालामा। नाथाय एंगेजमेन्टथ' खालामनानै दोननो हायोना जोंलारि। नाथाय आं नोंजों जुलि जानो हाया जोंलारि। बेनि आन्दोआव मा जाहोन दं आं मिथिया। नाथाय आं नोंखौ मोजां मोनो। नोंबो आंखौ मोजां मोनो, आं बेखौ मोजाङैनो मिथिगौ जोंलारि। आंनि आइया माबा बुंदोंबा बुंबानो जाबाय। आंनि आफाया माबा बुंदोंबा बुंबानो जाबाय। सानैबो मिलायनानै प्रब्लेम सल्भखौ नागिरगोन। माबा मोनसे खोथाया गोथौ जाया मानो आंनोल' खोन्थाना प्लिज। एन्टनिय, आं सोरनोबा समायखिरा होदों। आं बे खोथाखौ रावनोबो खोन्थाया होननानै। बेनिखायनो आं नोंनो खोन्थानो हायाखै एन्टनिय। मानो खोन्थानो हाया? खोन्थाना। मानो होनोब्ला नोंसायनो बोसोन होदों आं। मा बोसोन? नोंसाय आफाया आंनि आइ आफानाव निमाहा बियोब्लासो आं नोंनिफ्राय गोजान जागोन होननानै। बेनिखायनो नोंनि आइ आफाया जोंहानाव फैनानै निमाहा बिफैदों। जों आइ आफानाव समायखिरा होआमोनब्ला, नोंनिफ्राय गोजान जाया होननानै बुङामोनब्ला, नोंनि आइ आफाया जोंहानि आइ आफानाव फैनानै मालाबाबो निमाहा बिफैनाय नङामोन। मा? बिदिसो होनबा खोथाया? औ। अब्लाबो आं दिनै समायखिराखौ सेफायबाय, नोंनो खोन्थाबाय। अब्ला नोंनो बुंलाय, आं आंनि आइ आफाखौ लाजि फोनांनाय, आंनि आइ आफाखौ खस्थ' होनायखौ आं माबोरै बावनो? नोंनि आइया निमाहा बिफैदों आंनि आइ आफानाव। बेबो मोनसे कन्डिसन लानानैसो। आरो दा बेनि सायाव नोंजों जुलि जानो होनो नागिरदों। बेफोर गासैबो आंनि खर' सायावसो दङ, मिथिबाय? नोंनिफ्राय गोजान जानो थाखाय। अब्ला आं मा खालामनो? दाबायदियाव नोंनि आइ आफाया गोसो खुसियै आंखौ एक्सेप्ट खालामबाबो जों खुसियै थानो हागोन ना? मानो आंखौ खुसियाव दोननो हागोन ना एन्टनिय? नों गेरेन्टि होनो हागोन नामा नों आंखौ खुसियाव दोननो हागोन होननानै? बयनिख्रुइबो गेदेरसिन बाथ्रायानो जाबाय आं आइनि मान सन्मानखौ बिराद सन्मान होयो। आरो गासैबो फिसाफोरानो गावनि बिमानि मान सन्मानखौ सानो। अब्ला नोंनि आइया नंखायनो निमाहा बिदोंबाबो आंनि आइ आफायाथ' एसेबाबो गोजोननाय मोनदों निमाहा बिदों होननानै। जुदि आं नोंजों जुलि जानो रादाय खायो अब्ला नोंनि आइया बेखौनो मावफिनगोन। जोंहानि न'खरखौनो खस्थ' होगोन। बे बाराव जेबो जाया। बे बाराव गासैबो थिग जाजोबगोन। आरो आंनि आइ आफाया बेफोरबायदि ब्लेकमेल खालामदोंना नोंखौ आंनो खोन्थानायनि थाखाय थेंक इउ स' माच जोंलारि। नोंल' हारसिं दुखुखौ लाबाय थानांला। बे बाराव आं नोंजों जेब्लाबो दं। आं गासैखौबो थिग खालामजोबगोन। बे समायखिराखौ लानानै एसेबां साननो नाङा। आं दिनैनि समानो मोजां सम। नोंनि आइ आरो आफा, आंनि आइ आफा, बिसोरनि सिगाङाव आं दिनै नोंनि आरो जों सानैनि मोजां मोनलायनाय गुबै महरखौ देखायगोन आरो आंनि ट्रु फिलिंसखौ फोरमायगोन। अब्ला आइ आफाया जेबो बुंनो हाया आंखौ। बेनिखायनो नों दागि, मिथिबाय जोंलारि? खालि जेब्लाबो नों आंजों गसंफाबानो जाबाय। जागोन ना जोंलारि? नंगौ? औ, गिनो नाङा नों। मिन्थिया आंखौ गुबुना फाग्लि होनगोन ना मेन्टेल होनगोन ना जाम्बि होनगोन। जेब्ला एन्टनियनि मेगनाव नायो अब्ला आं मानो बांसिन मोजां मोनो। बिनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ खस्थ' होगोनखौ आं मिथिखानानैबो बुजिखानानैबो मानो इसेबां मोजां मोनो आं एन्टनियखौ। मिन्थिया मा जागोनथाय। मा जागोन मिन्थिया। जेब्ला एन्टनिय आंखौ बेफोरबायदि बुङो, माबा मोनसे मिजिं नुयो बिनि मेगनाव, माबा मोनसे आसा नुयो। अब्ला आं एन्टनियखौ माबायदि ना होननानै बुंनो? मा सानखो? नुदो, जों सानैनि आनजादखौ दिनै होनोसै। अके। फैदो, रायलायहैनोसै बिसोरजों। थाव। हो? बानलु बायदां? मानोबा फैदोंमोन? फै न' सिङाव। मालाय नोंनि हाबानि रादाय खानो नागिरदों। बेदरा माला मोनजागोन? मा बुङो नोङो बानलु बायदां? बहानि हाबा? आंथ' मिन्थियामोन ना, नङाबा आं फैयामोन। बिदि जेबो नङा। जेबो नङा? माथो बाहेराबो गारि दं। आं सानदों सोर हौवा नायनो फैदों होननानै। नुफैबाय एन्टनियसो दं। औ, एन्टनिय बिमा बिफाया आंनि आइ आफाजों रायलायनानै जों सानैनि जुलिनि रादायखौ खाना होनो नागिरदों। अब्ला नों हाबा जानोसै? हाबाथ' जाथ'वा। मिन्थिया, नोंथ' मिन्थिखायो जोंनि सोमोन्दोआ बेसेबां कमप्लिकेटेड होननानै। अब्ला कमप्लिकेटेडबालाय मानोथो जुलि जानो नागिरदों नोंलाय? नों मिन्थिगौ आं एन्टनियखौ बिराद मोजां मोनो होननानै। एसेबांखिनि नाजासेयावबो आं हायाखै। नों गोबां बार आंखौ बुजायबाय अब्लाबो। माथो खालामनो बानलु बायदां? आं सानो नों आंजों जेब्लाबो थाफागोन। आं मालाबाफोर लामा आन्दायोब्ला नों आंखौनो सोरां लामायाव दिन्थिनानै होगोन। आं जेब्लाबो सानो नों आंजों थाफागोन होननानै। अब्ला फै जोंहानाव। मालाबा फैफिनगोन। नोंनि जुलिनि कार्डखौ दैथायहरबानो जाबाय।
बानलु बेदां अके बाय बानलु बेदां मानो गोसोखौ गिलिर मोनदों आंलाय बानलु बेदाङा बिदि गारना थांनायखौ एफा मोजां लोगोआ जुदि आंनि डिसिसनाव जेबो बेफोरबायदि होनफैयाबा आं बोरैबा मोनगोन ना बानलु आसा खालामो नों बुजिगोन आरो भिडिअआ दासान्दि गोबां लेट फैगासिनो बेनि थाखायनो निमाहा बिनायजों लोगोसे साननैसो टाइम बिबावो बे साननैसोनि उनावहाय नोंथांमोननि सेराव मोजाङैनो फैफिनगोन बाय लोगो